नोंनि फिसालाखौ हले नोंनि मोखां लानाय नुवाखैलै माराखै aku आंबो नंगौना नङालै बा बा जेंगावसो माथो दासोना दहायनो लाबोलायबाय बा बा नोंबो माथो साब दालायनाव लुनो हासिगोनलै आं बायदि गोजानाव थांना ओंखायनो ख्र' लाबोनांगौब्रा नोंनि फिसालाखौ हले नोंनि मोखां लानाय नुवाखैलै माराखै aku आंबो नंगौना नङालै थां आइनाव खनसे नायना लाय थां बोरैबासो जायाखैथ' नोंना हिनजावा थोद मा जाला माला बखिबाय थायोब्रा दिनैसो फैदों खुजाथ्रा बखिबाय थानाङालै मासि गरमलै थांदो दा लोगो हमफिनगोन आं दा लोगो हमगोन मोजां सावरायनांगौ नोंनि हिनजावजों होद जानला मानला होद दा लोगो हमगोन हिनजावखौ दामैसिगोनलै इयो नोंथाङाबो गोग्लैसिनोसो नागिरो नालाय लाबोलायबाय र' आंनि गथ'आ ओइ जेंगाव थाखाखौ बुरजा लाबोथारबाय नामा बा नोंलाय लाबोलायबाय आंनि फिसाया आंनि मोखांलाया ए माथो रागा जोंनाय बायदिसो नुलाय लांदां मानसिखौनो र' आबौ र' र'लै आबौ र' ना आबौ ना लाबोलायबाय आफा दे आफा खुलुमसै दे सना आंनि बेटा गथ'आलाय आंनि लामारगोना लामाराखैब्रा होद दाउसो जालायलांबायलां आफा सतालायखौ बबेथिं लुनो